एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो आङो बेखौ प्रत्याहान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदा बिथाङा दाखालि जालांनाय जि बिटिसिनि एसेम्बलि गाग्लोबनायाव 1% बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जि बिथाङा रिजाइन होगोन होननानै आरो बिथांनि जि प्रेस मिट आं बेखौ खिन्थाना लाग्रोनि नै बियो बे खोथाखौ जोङो स्पष्टयै बुङो एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो आङो बेखौ प्रत्याहान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि एबसुनि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिटनि गेजेरजों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों आरो बिटिसि सरकारजों बिथाङा चेलेन्ज खालामदों आरो बिथाङा फोरमायदों जे दाखालि बावै जे बिटिसिनि एसेम्बलि गाग्लोबनाय जोंनि लाइमोन फरायसाफोरा बेयाव 1% बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा रेजिगनेसन होगोन होननानै गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिट होदों दा आङो नैबेयो दाखालि बावै जे फरायसाफोरा फार्स्ट बिटिसि एन्ट्रेन्स गेट फार्स्ट गेटआव हाबनाय नैबेखौ जुम खालामनो थाखाय आं खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलानै बे एसेम्बलिनि गाहायाव बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला नैबेयो मानगोनां क'क्राझारनि डिसि मेडाम फैनाय समाव आरो बावबो फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बाहायदों दा आङो जोंनि केमेरामेनखौ जुम खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय नैबेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला नै बेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिथांमोनहा बाहायनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाजोंनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मावथिफोर दङ जेराव आं एग्जाम्पल होनानै बुंनो हायो नाथाय बेखौ बुंलायलायला दा आं बुंनो लुबैनाय बिसोर जि मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बेसेबां नंथारै बाथ्राखौ बुंखो मानो आफादगिरिनि मासियाव जिरायनानै एसां गाहाय थाखोनि खोथाखौ बुंखो जे एभिडेन्स होनो हायोब्ला गाव जेलाव थांनो थाखाय राजि एभिडेन्स होनो हायोब्ला गाव एबसुनिफ्राय रिजाइनेसन होनो थाखाय गाव राजि होननानै दिनै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों बिटिसि सरकारजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो फेर फाथिदों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि मानसि आरो बयनिफ्राय बांसिन बिथाङा सेक्रिफाइस खालामनानै जोंनो बिटिसि होफैबाय बर' भाषाखौ एइट सिडुलाव सोबाय आरो बिथांनाव बयनिफ्राय बांसिन मा होनो सेक्रिफाइस आरो बयनिफ्राय बांसिन कन्ट्रिबिउसन दङ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिया नंबां जांबां मा होनो बिथांमोनहा गावसिनाव खामानि गैयाब्ला मानाव गेदेर बिटिसिनि चिफनाव खामानि गैया बिदि दा सान ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोङो स्ट्रंलि खावलायनो सानदों फोरमायनो सानदों नोंथाङा बिटिसिनि चिफ मुरब्बीखौ जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव था मानोना बिथाङाव बिराद कन्ट्रिबिउसन दङ मानाव गेदेर बिटिसिनि चिफनाव बिराद कन्ट्रिबिउसन दं जोङो जुदि बुंनांगौब्ला गोबां बाथ्रा दं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनाव दाखालि बावै प्रमद बर'आ जेला बिटिसिनि चिफ जायोमोन पर्बत जरायाव हा होनायनि जाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर'नि दैदेननाया सिरियै उन्दुनानै दंमोन रायजोनि राजानि जानानै फंसेबो खोथा बुङाखैमोन पर्बत जरानि हा होनायनि जाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि खुगानिफ्राय फंसेबो बाथ्रा ओंखाराखैमोन
लास्ट 5 बोसोराव प्रमोद बर'नि सरकार समाव खनसेबो प्रटेस्ट खालामाखै खनसेबो मुभमेन्ट खालामाखै दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारशिप जानाय लगे लगे बिपिएफआ सरकाराव फैनायनि उनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नांबां जांबां माखासे खोथाफोरखौ फोरमायगासिनो दङ एसटि इस्युआ बेयो मोनसे बिराद मा होनो एसटि इस्युआ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिक्स खालामनो नाङा आरो जों जुदि बुंनांगौब्ला एसटि इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिसपुराव सोर मिनिस्टारजों मा सावरायनानै फैयो सोर मिनिस्टारखौ मा बुंफ्लाबोयो दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो सब तथ्यआ जोंनाव दंजोबो दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ बरनाम होनो लुबैया ओंखायनोसो मानाव गेदेर दिपेन बर'खौ जों जेबो बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबादि मोनसे हाखराव गावब्रनायखौ जों लुबैया ओंखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो दिसपुराव थांनानै मा खोथा बुंनानै फैयो माबादि मुभमेन्ट लागोन सानबेसे मुभमेन्ट लागोन सोरजों मा सावरायबोदों बिनि डिटेल्सखौ जों होजोबनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनाव अननाय आरो मोजां मोननाय दङ बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ जोङो बेबादि रायजो राजानि गेजेराव हाद्रि बाला सारनो लुबैयाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जेरैबादि डिभाइड पलिटिक्स खालामदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो जेरैबादि बिथाङा मा होनो बिटिसि सरकारनि सिपजों जानला मानला आंबां जांबां खोथा बुंबाय थादों बेनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आरो एसटि इस्युखौ लानानै पलिटिक्स खालामनो नाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि खामानि गैयाब्ला नोंथांमोनहा दलरै जिरायनानै था मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोङो बिटिसि ओनसोलनि आरो आसामनिनो गासै बर' माहारिखौ लानानै बिथाङा जौगासारनायनि खामानि मावगोन लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो बिटिसिखौ रैखाथि होगोन दिनै दिल्ली बादियाव थांनानै कन्स्टिटिउशनेल सेफगार्ड होनाय मानसि बर' रावखौ 8 सिडिउलाव सोनाय बिटिसि 6 सिडिउल जोंनो होनाय बेयो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार आरो हाग्रामा महिलारि सार बादि मानसिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नंबां जांबां खोथा बुंनायखौ जोङो दुखु मोनदों सारा बर' हारिया दुखु मोनदों बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ जों स्ट्रंलि जानगाराव थानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो एसे गोथौयै हाबबावनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया ना एमएलए ना मन्त्रि नोंथाङा दिनै एमएलए मन्त्रि नङा गारा बेसेबां सम्पति खामायखौ नों बेसेबां सम्पति खामायखो बेखौबो जों डिटेल्स लाबोनो गोनां जागोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होयो सन्मान होयो बेनि थाखाय जों दिपेन बर'नि सायाव खोथा बुङाखै नङाब्ला जोंबो बुंनो हायो नाथाय जोङो एबसुखौ बेबादि मोनसे नोजोरजों नायजानायखौ जों लुबैयाखै बेनि थाखाय जों मान होनानै सिरियै दङ थेंक इउ